खुलुमबाय लोगोफोर थांनाय शुक्रबारनि बाथ्रा आरो बै शुक्रबार खालि मोनाबिलि समाव सासे 34 बैसोनि आइजो आरो बिथाङा गंसे ट्रेननि थाखाय स्टेशनाव नेबायदोंमोन आरो बै समावनो सानै वेस्ट बेंगलनि आरो सानै उत्तराखन्डनि साब्रैबो लोगो नांनानै बै आइजोनि सेराव थांनानै रायज्लायहैयो बिजों आरो बिदि रायज्लायनायावनो बै आइजोआबो बिसोरजों फ्रेन्डशिप जायो आरो फ्रेन्डशिप जानायनि उनाव बै सेंग्राफोरा बै आइजोखौ साननि उनाव गंसे रेस्टुरेन्टआव डिनारनि थाखाय लेंहरो आरो बै आइजोआबो बिदिनो रायज्लायनानै फन नाम्बार होरि लाखाबाय बेयावनो लानानै बै आइजोआ साननैनि उनाव बै हटेलाव फैयोमोन। नाथाय जाखांनानै लोंखांनानै जेब्ला थांनो ओंखारोमोन बै समाव बै सेंग्राफोरा हेगार हरनो गिरा बिखो आरो बिजों माने जबरदस्ति बिजों सेक्स खालामनो नागिरो आरो बे बाथ्राखौ जेब्ला बाधा होयो बाधा होनायाव बै आइजोखौ बिदि हटेलमोन बै हटेलनि गोजौथाराव सादाव लानानै थाङो आरो बै फ्ल'राव लास्ट फ्ल'र माने गोजौथाराव बिनि सायाव न' गैला आरो बेयावनो साब्रैबो लोगो नांनानै बै आइजोजों गाज्रि खामानि मावो आरो बे गाज्रि खामानि मावखांनायनि उनाव लोगो लोगो बिखौ हेगारनानै हरा बिखौ हरसेया बेयावनो लाखियो आरो सासेनि उनाव सासे बिदिनो बिसोरो एन्जय खालामखांनानै फुंनि थिग 5:30 बिखौ बै हटेलनिफ्राय बहनना हरो आरो बै हिन्जावा दा मा खालामबावनो थांनानै निजेनि हौवानि सिगाङाव खोन्थाहैयो गासै बाथ्राखौ आरो गासै बाथ्राखौ जेब्ला हौवाया खोनायो हौवाया बै हिन्जावजों लोगोसे सानैबो खाथिनि पुलिस स्टेशनाव थाङो आरो पुलिस स्टेशनाव थांनानै गासै डिटेल्स बाथ्राफोरखौ खिन्थानायाव पुलिसाबो लोगो लोगो बै हटेलाव थांनानै गासै डिटेल्सखौ लायो। एक्सुवेलि बै हटेला बै साब्रै जाय सेंग्राफोरमोन बिसोरनिनो सासे लोगोनि हटेलमोन प्राइभेट हटेलमोन आरो बिनि थाखायनो बेयाव माने एसेबां केमेरा होरि गैया आरो जि केमेरा गंसे दंमोन बेयाव नुयो जे साबाबो बेयाव ओंखाम जानायखौ नुयो आरो गोजौआव लानानै थांनायखौबो नुयो आरो बेफोरखौ नुनानैनो बै साब्रैखौ एरेस्ट खालामनानै दा बिथांमोननि सायाव केस सोलिगासिनो दोङो आरो खोब थाबैनो बिथांमोना सास्तिबो मोनगोन। नाथाय बे भिडिअखौ आं लाबोदो दिनै मानो थाखाय इमान गोरों गोरा सासे हिन्जाव नोंथांमोना मोजाङै मिथिगौ जोंनि गामिफोराव बा जोंनि जि दाबायदि बर'फोरबो जायफोरा लेखाफोरा गोरों एसे निजेखौनो मडार्न टाइपनि साननानै लायो बिथांमोना खोब थाबैनो किसुमान माने कुनुदिन नुफेरै कुनुदिन माने रायज्लायफेरै सुबुंफोरजों दसेनो रायज्लायनानै दसेनो बिथांमोना फ्रेन्डशिप खालामलायो आरो बिनि थाखायनो आजिखालि जेसेबां जोङो बेफोरबायदि जाथायफोरखौ खोनानो मोनो बिनि गेजेराव बांसिनानो उन्दै गथ' आरो नङाबाथाय एसे लेखा फरा गोरों लेडिस जागोन जेरै नोंथांमोना कलकातानि बै जाथायखौ खोनादों आरो लोगोसे सिगांनो निर्भया केसखौ खोनादों बेफोरबायदि गोबां आरो बिसोरो फटकनो माने फ्रेन्डशिप खालामनानै मा खोन्थिनो सानो मिथिया बिथांमोना अराय सम एसे गोरों गोरा जानायनि उनाव बिथांमोना सानो जे जोङो हौवाफोरनिख्रुइ जेब्लाबो खम नङा होनना आरो बै साब्रैबो सेंग्राफोरनि सिगांनो प्लेनखा बेखौ नुनानै आरो बै सेंग्राफोरा गासैबो 20-22नि गेजेराव बैसोफोरा आरो बेयाव फरायनो थाफैदोंमोन नाथाय सानफ्रोमबो थांनानै बै स्टेशनाव आड्डा हैबाय थायोमोन बै बेंगलरनि जाथाय गासै जाथाया आरो बै हिन्जावाबो बै स्टेशनाव गंसे ट्रेननि थाखाय नेबायदोंमोन आरो बै हिन्जावाबो केटारिंनि खामानि मावो आरो बिजनेस आरो गावहा हौवाबो दोङो आरो सासे फिसालाबो दोङो गतिके इमान गेदेर मोनसे जाथाय जालांदो आरो बे जाथायनि आसलते दाया सोरनि मार बै सेंग्राफोरखौ कुनुदिन नुफेरा खोनाफेरा बिसोरजों मानो दस्ति खालामनांगौ बिसोर लिंनायावनो मानो हटेलाव बे ओंखाम बोथिसेखौ जानो फैनांगौ
खुनु दरखारानो गैयामोन आरो बै दरखार गैयै खामानिखौ मावनानैनो दिनै बेफोरबायदि अबस्था जानो गोनां जादों जायखिजाया आं नोंथांमोननो बे रिपर्टखौ ओरैनो स्ट'रि टाइपै खिन्थाबाय आङो जेसेबां जोंनि इन्डियायाव बेफोरबायदि जाथाय जाबाय थायो आङो जायफोरखौ एसे आनकमन टाइपनि बेफोरखौ आं नोंथांमोननो स्ट'रि टाइपआव खिन्थायो आं जेबो निउस रिपर्टार नङा बा निउस फरायग्राबो नङा नाथाय ओरैबायदि किसुमान जाथायफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोयो जाय जाथायफोरखौ खोब खम जोङो निउसफोराव नुनो मोनो बा निउस चेनेला खिन्थियो जायखिजाया लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।